हाय लोगोफोर खुलुमबाय लोगोफोर आंनि गोदान मोनसे भिडिअआव नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरबाय लोगोफोर दिनैनि भिडिअआनो जागोन दिनै आङो आंनि संनाय ओंख्रि संनायखौ देखायगोन आरो नोंथांमोननो ओमफ्राय नोंथांमोना नायबानो जाबाय मा ओंख्रि संगोन भिडिअनि गेजेरजों नुलांगोन ओमफ्राय नायलांदो लोगोफोर आंजों लोगोसे बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै थौदो नै लोगोफोर सामब्रामखौ रेडि लाखाबाय आरो सबायाव होनो एसे हाग्रोना लाखाबाय सबाय सागासिनो सबायजों दाउजों दाउला खासि ओमफ्राय आरो दाउखौ एवबावगोन आरो ओमफ्राय सिफुड नाथुर ना नाथुर गिदिर गिदिरा लोगोफोर बे ओमफ्राय सबायजों दाउजों ओमफ्राय नैबेयो दाउ एवनो थाखाय नायलांबाय थादो लोगोफोर जों संनायखौ गोथाव मेजेमखा बिदिब्ला जोंनि ओंखाम ओंख्रि संनायखौ नायलांबाय थादो सबाय दाउ ओमफ्राय दाउला खासि एवनाय ओमफ्राय नाथुर नायलांबाय था लोगोफोर नै संसिगोन आरो सबाया रेडि जाखाबाय बेदर एवनानै सबायखौ होनोसै थाव हरबाय लोगोफोर सामब्राम होनोसै संदों जोंना दिनै जोंनाव फैनानै बानलुआ सालुनाय नंला सामब्रामखौ एसे खांनानै दोननांसिगोन दैया माबागोन नैबे दाउ सुनायाव दै थांखादों लोगोफोर देरदेरो आरोना एसे मोजाङै हरनांगौ गोथाव जाखासिगोन सबायजों दाउजों संख्रि हरबाय एसे एसे एरनांगोन खोबसै आरो खोब्बाय दै होबाय जिरा जिरि देनाय सामब्राम गुफुर बायदिसिना हरसै आरो बिनि उनाव सबाय होनोसै ओमफ्राय आंना केमेरा हमनो नागिरा जेबो संनो रोङा लोगोफोर बाहा गोबावजों आलासि जाफैनायखौ संनांदों गोथाव संनो होननानैसो फैखादां गोथाव जानो होननानै ओमफ्राय आंखौ दाउला खासि जाहोनायनि थाखाय थेंक इउ वेलकाम आंखौ दाउला खासि जाहोदों बिथाङा आलासि जाफैनायखाय लोगोफोर नै सामब्राम गुफुर हाइजें आरो बेखौ हरसै एसे सबाय होनोसै बेदरानो गोथां जाबाय आरो ओमफ्राय सबाय होनोसै नै सबायखौ होसनबाय लोगोफोर ओमफ्राय दा दै एसे हरदेरबाय आरो नै वाव जाबाय एबार आं एरनायलाय दे आमथा जादों ना मादों एसे दै होबावनांगोन ना मानांगोन एसे होबावनोसै ना गोदौथोंसै दा गोदौबाथाय माबाजोबगोन आमथाद्राय जागोन नङाबा बेदरानो रुइस्लाब नङा जोंना जासिगोन जाबाय खोबना दोनथ'नोसै जोङो लोगोफोर गोदौथोंसै नैबेहा जा मेजेम नै एवगोना मेजेमथार आरोना एसे मोदोमखौ बासिनानै होदो ओंख्रियाव एवनायाव एसे गोथाव जायोना मेजेमानो नै दाउ एवनायनि पियास जाफैदों मानसिया
पियास साहोनो आं दिक्साखौ जेबो मावाखै बियो आं पियास साहोनो नागिरदों लोगोफोर आं संग्रा नालाय बेहा पियास साना होनांगौ माने बियो जेबो मावाखै नालाय आं बेखौ पियास साहोदों आरो जेबो संनो रोङा नालाय आं संगोन नायलांबाय था लोगोफोर माबायदि जायो जोंनि संनाया गोथाव जागोन ना जाया दा मिथिगोन आरो सामब्राम होनायखौ एसे नायदो र' नै सामब्राम होनाया नायलाय रोंखाया दाउ एवनायाव होगोन आरो बुरजा हाना लाखानोसै ओमफ्राय नाथुरबो दङ ओंखायनो बुरजा हाखादो दे र' मानसिखौ दा देखायनोसै आं मानसिया दा एसे दंथ'यो अबस्था गैथ'वा दासो सिखारदों बियो उन्दुगा दुरिथारबो नोगोर उन्दुयो आंनि पलटि खुलजोबसिगोन नोङो गावनि चेनेलाव आहा एफा सिरि सिरि प्राइभेसियाव थायो नङा खिथायाबा माथिनो दिनै फोरोंलांसै आङो सबाइ ओंख्रिखौ ओमफ्राय फोरोंबाय नै लोगोफोर सबाया देन्जार मोजां गोदौबाय आरो नै हाब उखुन्दैयाबो ओमफ्राय नैबाव बेदर एवहरसै देन्जार मोजां गोदौबायलै सबाया लोगोफोर दाबो संखाङाखै संगासिनोसो र' दा संखांबा देखायगोन दे लोगोफोर नायलांबाय था भिडिअखौ ओरैनो बिसिनिखौ होजोबसैना दुन्दिया हरसै लोगोफोर एसे मोजाङै वाव बुरजा हो मोदोमसिगोन जि गोथाव नुबाय बरियालै सयथिबो जे साइज नुखाबाय साखिनोसै सबाया मोनबाय नै साखिनोसै आखायाव मा जाखो माबायदि जाखो बरिया मा जाखो माबायदि जाखो बरिया नों संख्रिखौ एसे साखिनायबावदों आं खुदैयाव साखिना आं जाखायो आं बेखौ एरहरनो बेदरनाबो सामब्रामखौ होखाबाय साखिलाय संख्रिया नोंसिना माबायदि जायो आंथ' संख्रि सोमसो जायो नोंस्रा एसे गुरै जायोदां साखि जाबाय टेस्टि जाना गोथावसिनलाय मोदोमो जाबायना आं माबानोसै टमेट'जों नाथुरजों बेयाव बेखौ एवना लाग्रोसै आरो नाथुरखौबो एवखाबाय नै लोगोफोर बेखौ एवना लाग्रोसै बेनिफ्राय टमेट'खौ एरग्लिखांनानै बेखौ होसनफिनसै आरो टमेट'खौ हाना लाखानोसै टमेट'खौबो नै लोगोफोर टमेट'आबो रेडि जाखाबाय जोंना ओमफ्राय नै नाथुराबो एवबाय नायै नै दाउआ जोंना जा मेजेम ओंखारबाय दाउ एवनाया मोनसिगोन आरो दसे उनावनो बरिया नै दुन्दिया होबाय खांसै लोगोफोर गोथाव जाथारबाय
जानोसैबो जोङो ओंखाम संनानै मेंजोब्बाय गैला रेस्ट लादों जानोसै ओमफ्राय मेंजोबलायबाय ओंखाम ओंख्रि संनानै ओंखाम जानोसै आरो जोङो दसे उनावनो नै लोगोफोर ओंखाम जानो नागिरबाय जोङो जानायखौ देखायथ'ला दे जानोसै लोगोफोर नै ओंखाम जाखांनानै थांसै न'आव थांनो ओंखारबाय आङो थांसिगोन आरो दे दोनलांसिगोन आंखौ ससे लोगोफोर भिडिअखौ जाय जाय मोजां मोनदों लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामदो लोगोफोर बावनो फोजोबनोसै आं भिडिअखौ बाय बाय